हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनै मोनसे गोदान भिडिअ बरायलायबाय। दा नोंथांमोना दिनै भिडिअखौ थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौदि दिनै आङो मा भिडिअ खालामनो नागिरदों। स' दिनै आङो नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों दि बिथां नयन बरगयारिया बैसागुआव मा मा मेथाइ खनलांदों। बिथांनि मोन 10 मेथाइफोरखौ आं नोंथांमोननो खोन्थालांगोन दै, जाय मेथाइया एसेबाबो हिट जादों। मानि अबेबा सङाथ' गोबां हिटआनो जाखादों जाहैबाय, आरो माखासेया मानि एसेबां मानि हिटबो जाद्रायाखै, फ्लपबो जाद्रायाखै दै। 2025 मायथाइनि बैसागुआव मोन 10था टटेल मिउजिक भिडिअ हगारदों नालाय लोगोफोर, थ' आं नोंथांमोननो सिगांनिफ्राय फारि फारि खोन्थालांगोन दै। नाम्बार 1आनो जाबाय बिथांनि बयनिख्रुइबो बांसिन अनसायजानाय, थ' बिथांनि मोन 10 मिउजिक भिडिअनि गेजेराव बयनिफ्रायबो सालुसिन जानाय अल बड' एलबाम 2025नि टप 10 लिस्टआव जायगा आवग्रिनो हानाय हान्थुआव मेलेम गोनां दै। आरो बिनि उनाव सेकेन्ड नाम्बाराव दङ पारफेक्ट डार्लिं आगै पारफेक्ट डार्लिं। नोंथांमोना बेखौबो खोनासंखाबाय जानांगौ दे। बिनि उनाव नाम्बार 3आव दं जोंहा खार' खान्दाय। आरो बिनि उनाव नाम्बार 4आव बैसागु बोथोरा सफैलायबाय। बिदिनो बायदि बायदि दै लोगोफोर, जेरै दाउला थफ्ला बोनहां, नङा नों बाजै, बेबायदिनो गोबां मिउजिक भिडिअ बिथाङा दिहुनबोदों। आरो बिथांनि बे मोन 10 मिउजिक भिडिअनि गेजेराव नाम्बार 1आव जायगा आवग्रिनो हादोंदि हान्थुआव मेलेम गोनाङा दै। थ' बे भिडिअआ टटेलि दा 15 लाखसनि बारा सुबुंफोरजों अनसायजाबाय दै। नोंथांमोना नायनो हागोन इउटुबाव। अब्ला दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै माबायदि मोन्दों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो। आरो नेक्स्टआव सोर सिंगारनि बेबायदि मिउजिक लिस्टखौ लाबोबावनो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दे।